जादोंमोन गंसे सिथ्ला बियो बिदिनो सम दिन्थिजों गोरलैनिफ्राय 30 गाबाय सिमां मिजिंनि माखासे नुथाय नुबाय बेनि सायखं सोलेराव खाथाखौ बिदैनि अनसि अननाय लुफावबाय रुबु बिखा अननायजों नों गावदां अखाफोर नों समायना सोमखोर मिथिंगा नों बिखा बिख्लो सरजाब जिउनि जिउ बिलिर बिलिरै खौजेमा अनसाय अखंख बिखा आबुं बुंफबनां नांगोलानि फाखुवा गाब बिबार अब्लाबो दिनै नागिरोल' नोजोरा नोंखौ हाथरखि अख्राङाव नागिरोल' नोजोरा नोंनि सावगारि जोमै दामोलाव लाथिख' रिंफैयो खोनाफा माफा नोंनि माहि गुस्थि आंगोनि बांगो रिंसार राव मा खुलुमबाय दिनै सुबुंस्रिनि गोदोनायाव सिरियै सहायनो हागोन दा सुबुंस्रियानि होस्रां जानायनि गोसोम दायरियाव जेवारि गोमोरनाय हरनि साखि जानानै गोजांस्रियाव खाङो मोनदांथिनि थांखियाव गोथां सावगारि सुजुलांनाय नुयोब्ला फावथिना दिन्थिगिरिफोरासो फाव दिन्थिनायाव गाबफानो हायो फाव जोबनाय उनाव बिसोरो फैसालिनि उनथिं थांना मिनियो का दाउ Korea deh.